जौ फेदों गेरेमसा? हटेलाव एसे लोंबोदोंमोन। फै आं हमनो। नाङा, आं बांद्रायबो फैयाखै मैना। मैना, बै सोमखोर हाजोनि दाउ मैना, नोंहा गोबां जायगा दङ। माब्लाबा नों बै गेरेमसा दंफांखौ गारनानै गुबुन जायगायावबो बिरलांनो हागोन, मानोना नोंखौ बयबो अनो। नों जोबोद समायना मैना, आरो नोंनि रावाबो जोबोद रैसुमै। मैना होननाय सोदोबा आंखौ आंनि आइ आफाया अननानै दोननाय मुंसो गेरेमसा। आंहा दाउ मैना बायदि बिरनो हानाय गां गैया। गां गैयाब्लाबो नोंहा आथिं दं मैना। नों आंनिफ्राय जानगारनानै गुबुनजों थाहैनो हानाय नोंहा गोहो दङ आरो मोन्थाय दङ। नोंनि गोसोखौ आं दिनै सोलायनाय मोनदों गेरेमसा। नोंहा मा जादों? राजाया नोंखौ जोबोद मोजां मोनो मैना। नों बिखौ दुखु होनो मोननाय नङा। बिनि मोखाङाव दुखुनि सायखौ नुयोब्ला आं जोबोद दुखु मोनगोन मैना। नों बिनि मिजिंखौ फेलें खालामनो मोननाय नङा। आंथ' बिमा बिफाजों नेवसिजानाय सासे मावरियासो। आंहा इयुन जेबो गैया, आरो बियो आंनि आंगोनि लोगो। आंनि मोनसेल' गोसोखौ आं सोलाय सोल' खालामनो हानाय नङा गेरेमसा। आं बे बुहुमाव नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा। आं थैलांगोन। गेरेमसा, नों जौ फेनानै मानो मैनाखौ जानला मोनला बाथ्रा बुंगासिनो थादों? नों बुंनाय बायदिथ' जानो हायाना। आदै, राजाया जोबोद मोजां मानसि। बिहा गोबां धोन दौलत दङ। धोन सम्पति थाब्लानो नों मैनाखौ सान्द्रिनि बैग्रि बायदि मोनदों नामा? नों आगदाजों फिदिंलाय आगसिजों फिदिंलाय खालामनो? दिनैनिफ्राय आंनि लास्ट वार्निं गेरेमसा। नों दिनैनिफ्राय मैनाखौ जेबो बुंनो मोनला आरो जौ लोंनो मोनला।